बेसे गोबाव जाखो नोंनि आथिं बायनाया? 9 माह जाबाय। 9 माह जाबाय। बबे जायगायाव बायदोंमोन? नै बाव जरायाव। जरायावनो। खार खार दे खार खार दे दे खार खार दे खारबो खारबो आखाइ खबना हो खार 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 खार। बुंनोसै आदै, नोंनि नामा मा नाम? खला बसुमतारी। नों बबेनिफ्राय फैदों? बाथौ सुपानिफ्राय। नों बबे धोरोमनिफ्राय फैदों? आं बाथौ धोरोमनिफ्राय। बाथौ धोरोमनिफ्राय फैदों। आदसा, नों बे रिटिगाव फैनानै दिनैसो फैदों ना मैयानिफ्राय फैदों? मैयाबो फैदोंमोन आं। मैयानो बिजानो मोनदों ना मोनाखै? मोनाखै। आदसा, दिनै नोङो जिसुनियाव फोथायनानै फैदों ना? एकदम फोथायथारदों। फोथायना फैदों। आदसा, नों बुंनो हागोन नामा नों मा जादों? आं आथिं बायनायनिफ्राय आं जिसु धोरोमनियाव आंखौ फोथायगोन खोमा, फाहामगोन खोमा होननानै आं गोसोआव फोथायनानै फैदों। बेसे गोबाव जाखो नोंनि आथिं बायनाया? 9 माह जाबाय। 9 माह जाबाय। बबे जायगायाव बायदोंमोन? नै बाव जरायाव। जरायावनो। बे जरायाव बायदों? जरायाव बायनानै दंमोन? आदसा, बेनिफ्राय नोङो बे आथिं बायनायजों जरायाव बायनाय बबेनिफ्राय गोग्लैया? साइकेलजों। साइकेलजों। अन्थायाव। अन्थायाव गोग्लैदों? अन्थायाव। अन्थायाव गोग्लैनानै। ना फानना फैदोंमोन आथियाबारि बाजारनिफ्राय। आदसा। बेनिफ्राय हिनजाव महिलाफोरखौ आङो खोमसि खोमलावखाय दाउ सुयै सुयै फैदोंमोन। अ इसोरखौ टर्स खोन्थिनायावसो आंहासो आन्दायनाव अन्थाइ सौख्रुनानै लांगाब बे आथिङा बायलांबाय। आथिङा बायबाय आरो नों थाबायनो हायि जादोंना जायाखै? थाबायनो हाथाराखैमोन। आदसा, इसोरा नोंखौ अनगोन, इसोर मावनो हायै जेबो गैया। आरो नोङो दा बेनिफ्राय नों मा जौ लोंबोदों नामा? हा? जौ लोंबोदों नामा? लोंदों सार। आं लोगो नोंखौ जौ लोंनाय बायदि नुदों, बेखायनो आं सोंदों जौआ। आं फोथायखादो, आं लोंनानैसो फैदों। लोंनानै फैदों। जौआ मा गोथाव ना? आं निमाहा बिदो, जौ लोंनानैथ' आंखौ बेफोरबायदि साइकेलजों नाख्लायनानै आंखौ बेफोरबायदि आथिंखौ सिफायना दोनदों। नों आरोबाव बे जौ लोंनानै आरोबाव फारसेथिंबो बायबावगोन। बिदिब्ला नों जौखौनो लोंबाय थायोब्ला फारसेथिं बायबा थाबायनो हायै जाबाय आरो फारसेथिं गोग्लैबावबाथ' नोङो आरोबाव नोङो राहा गैला, दाबो लोंबावगोन नोङो। आं बिदि फोथायनायाव हामबा आं थैनोबो जौखौ लोंखाला। थैनायनि उनाव फोथाय लोंबावनांगौलाय। नङा, बेखौनो बुंदों सार, जेनेबा आं हामनायनि उनाव बेफोरबायदि जौखौ आं नागारलांगोन। हामाबो हामाब्लाबो नोङो जौखौ नागारब्लासो नोंनि बेरामा नोंनि थाबायनो हागोन। नाथाय बिदि होननानै नोङो हामब्लासो जौ नागारगोन, बिदिखौ जिसुआ सोखाया। हामब्लाबो हामाब्लाबो आं, मानोना बे जौआ नोंनि लिभार किडनियाबो गाज्रि जाहैगोन। नोंहा फिसाफोर दंना गैया? दिनै आं जिसु फोरबोनिफ्राय आं निमाहा बिबाय, आं दिनैनिफ्राय जौखौ लोंला। आखाइ खबनानै। आरो आं जौ लोङोब्ला आंखौ जिसु फोरबोआबो आंखौ थारमाने निमाहा होनाय नङा। खब्बा खब्बा। आं दिनैनिफ्राय खोमा खेबबाय, जौखौ आं दिनैनिफ्राय लोंला होननानै आङो जिसुनियाव निमाहा बिबाय। खोमा खेबबाय। खेबबाय। नोंनि बे थांखि लानायजों गुबुन गुबुन जौ लोंनानै आथिं बायनाय, आखाइ बायनाय, बिसोरबो नोंनि बे मोजां समाय लानायाव गोबां मानसिफ्राबो सोलोंबाय, आंबो दिनैनिफ्राय जौ लोंला। जौ लोंब्ला आथिं बायो, लिभार किडनिया गासै गाजोबो, बुजोबो। आरो बेबायदिनो बैसो जास्लाबैयावनो बे थाब बेगरनिफ्राय थैनो गोनां जायो। जौआ जोंनि थाखाय बेसेबांबा गिथाव बाथाव बिस, जिबौनि बिसजों समान। बेनिखायनो नोङो जौखौ दालोंसै। नाथाय बे जौ लोंनायावनो नों आथिंखौ फेन्दाखौ सेफायना लाबाय। दा नोङो जिसुनियाव फोथायगोन, नों फोथायो दा? फोथायगोन। फोथायो। हाजार हाजार मानसि दं, बिसोरनि मेगनखौ आं थगायनो हानाय नङा। बे लावथिखौ नों लाबाय थायो दा? दा लावथिखौ गारनांसिगोन नों। हा, आं नोंनि थाखाय बेनोसै, अननानै बयबो गसं बेनि थाखाय। आंबो। नों नङा, नों नङा, बे नोंनि थाखाय। दे, आखाइ फोलाव हर दे, नों मेगन मोसे दे। आंनि फोरबु, आंनि इसोर, आंनि फोरबु, आंनि इसोर, गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो। फैगोन। अ फोरबु, नों गोसो जायोब्ला बे रिंखौ दानो मोजां खालामनो हागौ। अ फोरबु, नों गोसो जायोब्ला बे रिंखौ दानो थाबायहोनो हागौ। अ फोरबु, नों बिनि गासै मावनाय फाफफोरखौ निमाहा होनानै नोंनि गोथार थैजों सुस्रांगारनानै बे मुगायाव नों बेखौ अनखांदो, नों बेखौ थाबायहोदो। नों गोसो जायोब्ला नों दानो बेखौ मोजां खालामनो हागौ। अ फोरबु, बिनि आबै आबौनि, आइ आफानि आरो बिनि मावनाय फिरि फिरि सात फिरिनि मावबोनाय फाफफोरखौ नोंनि थैजों सुस्रांगारनानै बेखौ अनखांदो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अ फोरबु, जेरै नोङो जोनोमनि खाना बारथिमायखौ गुनु खालामदोंमोन, बारहुंखाखौ दलद थाहोदोंमोन, जाय खुरिया बेमारखौ मोजां खालामदोंमोन, बिनि आथिंखौबो नों मोजां खालामदो। हालेलुया, हालेलुया। Jesus, Jesus. Haleluya, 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 haleluya. Jesus, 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 Jesus. ना jadi Yesus नोंखौ गायदों। अ फोरबु, नों गोसो जायोब्ला बेखौनो मोजां खालामनो हागौ। ना जेरै जिसु नोंखौ गायदों, ना बेखौ दानो थाबाय होनो हागौ। ना जेरै जिसु होनबाय। हालेलुया, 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 हालेलुया। नों हारसिं गसं, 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 गसं। बे दखलखौ जोब दे, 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 खार, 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 दे, खार, दे, खार, दे, खार, खार, दे, खार, खार, दे, दे, खार, खार, दे, खारबो, खारबो, आखाइ खबना हो। खार, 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 दे, खार, खार, खारनानै खारबो, दे, खार, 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 खारबो, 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 दे, खारबो, खारबो। जिसुनि अननायजों खारबो, खारबो, खारबो। जिसु, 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 जिसु। खार, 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 खार। जिसुनिफ्राय, जिसुनिफ्राय। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जिसुआ नोंखौ अनबाय। नोङो अननानै नोङो बे लावथिया बेसेबां दाम? खय थाखानि? औवा दाननाय। औवा दाननाय बायाखै। नों बे लावथिखौ गारनो ना जिसुनि लावथिजों थाबायनो? दे बुं। हारसिं थाबायसै नामा? जिसुनि लावथिजों थाबायना नोङो बे संसारनि लावथिजों थाबायनो? दे बुं। जिसुनिजों थाबायसै। खारे थाबायदो दे, बेखौ गारदो। थाबायनां, थाबायनां दे। जिसुनि खारलां, खारलां, खार, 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 खार। जिसुनिफ्राय जिसुनिफ्राय दे जिरायदो।